साफोर जाजोबलांबाय दिउलिगुरिनि माइखौ मालायनि आलाय सिलाय बुथुमना लाबोदोंमोन मा खालायबावनांलाय दालाय फिसाबो गैला फिसौबो गैला न'आबो बायजोब्बाय गोदाव सोराव फिन आरोबाव मैदेरनि उदखार हाग्रानि मैदेर आरो सुबुंनि गेजेराव गिख्रंथाव गाग्लोबनाय मैदेरनि गिख्रंथाव गाग्लोबनायाव न' बांजों लोगोसे गोबां मालमाथा आरो जमा दोनथुमनाय माइफोरखौबो सिलिंखार खालामलाङो तामुलपुरनि सेसाफानि फालासगुरियाव हाग्रानि मैदेर आरो सुबुंनि गेजेराव दावहा मोर घरটো জংকালৰ বাবু আহি ফালে ৰাতি 11টা বজাৰ আহি ফালে কতে ভাঙি চাঙা কৰিছি আৰু ধান অলপ চলপ বেলেগ প্ৰায় আনি ফালে জমা থুব্রাই লৈছিলো মই এটো কতে খাই ফালে গিছি गोबाव समनिफ्रायनो तामुलपुर ओनसोलाव हाग्रानि मैदेर आरो सुबुंनि गेजेराव दावहा जाबाय थानाया दिनैसिम जोबनानै थाङाखै बेबादिनो दिनैबो थांनाय हरनि समाव हाग्रानि मैदेरा तामुलपुर जिल्लानि सेसाफानि फालासगुरियाव देवले बसुमतारीनि माइ दोनग्रा न'नि बेराखौ बोफायनानै जानो थाखाय थिनानै दोननाय माइखौ खावसे जालाङो लोगोसे माल माथाफोरखौबो लेथेर फेथेर खालामनानै गालाङो लोगोसे सुकुदेब खाख्लारिनि थाग्रा न'नि बेराखौ बोख्लानानै गालाङो बेजों लोगोसे खोला फालासगुरि गामिनि बाबु बर'नि माइ दोनग्रा न'खौबो इन्जुर बोफायनानै जानो थाखाय थिनानै दोननाय माइ बस्ताखौ बोफ्रुनानै जालाङो बेफोरबायदि खहा खालामजानायनि थाखाय गोथाव दुखु मोननाय फोरमायदों दुखुथिया न'खरनि सुबुंफोरा मोर घरটো জংকালৰ বাবু আহি ফালে ৰাতি 11টা বজাৰ আহি ফালে কতে ভাঙি চাঙা কৰিছি আৰু ধান অলপ চলপ বেলেগ প্ৰায় আনি ফালে জমা থুব্রাই লৈছিলো মই এটো কতে খাই ফালে গিছি কি কি ক্ষতি কৰিছে এই কাহি বাতি বেৰা চেৰা ঘৰ কটাই লেতেৰ পেতেৰ ভাঙিছি কেইটা আহিছিল হাতীটো আহাতে গাঁৱৰ মানুহগিলা আগৰ খেদাৱা গিলা গম পাইছি বোলে 4টা মোৰতো ঘৰ ভিতৰ পৰা ওলবা পাৰা নাই মই দেখাই পোৱা নাই মই একলা মানুহ না বুঢ়ী মানুহ ওলবা নৰে ইফালে ওলে ফালে জুই জ্বলাবাব খেৰ চেৰ নাই কিবা কিবি নাই কেনেকৈ ওলাম আপুনি কি কৰি আছিল তেতিয়া ৰাতিত ঘৰৰ বাগা দিছি বিছনাত হা ভয় কৰা নাই ভয় কৰি ফালে কয় দি দৰ্জা খুলি ফালে ওলাই যাব তাউৰিতো যাবা নৰে না সকলো মানুহ আহা নাই ওচৰৰ পিছতে আইছি কি নাম আপোনাৰ মোৰ নাম দিউলি গাঁও फालासगुरि मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडे रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स बेखेवदों बे आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं ओटी टेकनिशियान आइसिइउ टेकनिशियान रेडियोलजि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बिएसएस डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन